लोगोफोर आब' सुसिलाया आइखौहाय नायफैदों दहायनो नायफैदों ओमफ्राय माबा खर' नाना होबाय आथिङावहाय माबा नाना होबाय थानांगौ होनना बुंलायलायबाय आथिङावबो नानानै होदों एसे आराम थाबाय थानाय जायोना माबायो निजौबावसो थाबाय थाबा आब' सुसिलाया भिडिअखौहाय माबानानैहाय शेयार खालामनानै आब' सुसिलानि गासिबो फलोवार्सफ्रा माबाबाय हेल्प खालामहरबाय सापर्ट खालामहरबाय जा हायो ओमफ्राय नै लोगोफोर आब' सुसिला फैदों नायफैदों थेंक इउ स' माच आब' भिडिअखौबो मोजाङै लानो मोना नै लानाया डक्टर नार्सफोर फैबाय थायोना आयै आब'खौहाय थेंक इउ होनदों होनखाबाय ए बिसिनि बोरबो नांखागौ ब्लेसिं नांगौ ब्लेसिंआसो अनसुंथाइ मोनबाय हेल्प मोनबाय खोनानो नागिरा इनायखौ मा होनदों नोङो अनसुंथाइ आंनि थाखाय हरनाय साफ्रोमखौबो आङो आंनि जिउनि हामबायो आब'नि चेनेलजोंहाय हरदोंना इसोराबो होथोंसै गासै साफ्रोमबो अनसुंथाइ होगिरिफोरखौ गोबारै रायलायनो हायाना बेखायनो एसे फिसा फिसा खोनादों थेंक इउ स' माच लोगोफोर थेंक इउ स' माच आब'नि फलोवार्सफोर साबसक्राइबारफोर फेसबुकनि फलोवार्सफोर गासिबो सापर्ट होनायनि थाखाय जों लोगोफोर बांद्राय गोबाव भिडिअ लाला बिसोरो नुला डिलिट खालामनो थिनो बिराद खस्थ' मोनबाय मानडे 27निफ्रायनो माबा जादोंना एडमिट जादों ओमफ्राय नै दिनैहाय नभेम्बर जालायबाय नभेम्बर 3 जाबाय 4 जाबाय दिनैहाय गाबोन 5 नभेम्बर गाबोनहाय डिसचार्ज खालामनो नागिरदों लोगोफोर गासिबो रिपर्टफ्रा नर्माल जानायनि प्रार्थना खालामनानै होबावदो